खुलुमबाय नैबे समाव आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे इम्पोर्टेन्ट भिडिअ लाबोदों मोनसे इम्पोर्टेन्ट इनफरमेशन शेयार खालामनो आं फैदों बेनो जाहैबाय हायर सेकेन्डारिखौ साइन्सआव फरायखांनायनि उनाव सासे फरायसाया मा लाइनजों मा केरियारखौ लानानै गावनि जिउखौ मोजाङै दैदेनलांनो हायो स' जों गासैबो मिन्थिगौ जे हायर सेकेन्डारियाव साइन्स होननाय लोगो लोगोनो मोननै साबजेक्टआ मोस्ट इम्पोर्टेन्ट बे जाबाय मैथ्स एंड बायोलॉजी बाकी फिजिक्स केमिस्ट्रियाथ' थाखाबायानो स' खायफा स्टुडेन्टआ पीसीबी लानानै फरायो दैट मीन्स फिजिक्स केमिस्ट्रि बायोलॉजी आरो खायफा स्टुडेन्टआ पीसीएम फिजिक्स केमिस्ट्रि एंड मैथमेटिक्सखौ लानानै हायर सेकेन्डारिखौ फरायो स' आं दा बुंनो नागिरनायानो जाहैबाय 10+2 को पास खालामखांनायनि उनाव सासे पीसीबी फिजिक्स केमिस्ट्रि बायोलॉजी सब्जेक्ट थानाय फरायसाया मा केरियारखौ चुज खालामनो हायो आं दा बुंनो नागिरो फार्स्टआवनो मेडिकल साइन्सआ नैबे समाव ओरैबायदि मोनसे इम्पोर्टेन्ट सब्जेक्ट ओरैबायदि मोनसे प्रिसियास केरियार जायखौ जोंनि समाजाव गासैबो गनायो दा मेडिकल साइन्स होननाय लोगो लोगोनो जोङो डक्टर फरायनोब्ला NEET नेशनल इलिजिबिलिटि काम एन्ट्रेन्स टेस्ट होननाय एग्जामखौ पास खालामनो गोनां जायो दैट मीन्स बियो ऑल इंडिया लेवलनि एग्जाम स' बेखौ पास खालामनाय लोगो लोगोनो जोङो मोजां मार्क मोनोब्ला MBBS आव सीट मोनो एडमिशन आरो बेनिख्रुइ एसे खम मार्कब्ला खायफाया BDS बैचलर ऑफ डेंटल सर्जरी बेयाव मोनो आरो खायफाया BAMS बैचलर ऑफ आयुर्वेदिक मेडिसिन एंड सर्जरी बेयाव एडमिशन मोनो आरो आं नैबे समाव बुंनो नागिरो जे मेडिकल साइन्स होनोब्ला डक्टराल' मेडिकल साइन्सआव गोलैया बेनि गेजेराव दङ नार्सिंआव मोनथाम रोखोमनि नार्सिं थायो जेनेरेलि बेनो जाहैबाय BSc नार्सिं जायखौ 10+2 पीसीबी लानानै पास खालामनायनि उनावनो एडमिशन मोननो हायो एन्ट्रेन्स एग्जाम होनानै बेनि उनाव दङ GNM नार्सिं बेनि उनाव दङ ANM नार्सिं बे BSc नार्सिं GNM नार्सिं ANM नार्सिं बेखौ मोनफा स्पेसिफिक इन्स्टिट्यूशना एन्ट्रेन्स एग्जाम लानानै बेखौ एडमिशन होयो स' जायफोरा डक्टराव सीट मोनाखै बिथांमोना बेथिंबो थांनो हायो आरो नैथियाव जाहैबाय मा फार्मासि फरायनो हायो आफ्टर 10+2 साइन्स जेरैबायदि बैचलर ऑफ फार्मासि डिप्लोमा इन फार्मासि बा खायफा बैचलर ऑफ फार्मासि फरायखांनानै M.Pharm फरायनो हायो मास्टार्स ऑफ फार्मासि बेफोरबो बिराद इम्पोर्टेन्ट मोनफा केरियार नैबे समाव आरो खायफा लेब टेक्निशियानबो फरायनो हायो लेबरेटरी साइन्स बेबो मेडिकल साइन्सनि आन्दारावनो गोलैयो स' आं फरायसाफोरखौ खावलायनो लुगैयो जायफोरा मेडिकल साइन्सआव बिराद गोसो गावखौ दानो थाखाय गावनि केरियारखौ दानो थाखाय बिथांमोना बे आं बुंलांनाय सिरियेलनि मोनब्रै केरियारखौ चुज खालामनो हायो आरो आं दा बुंनो नागिरदों मा जायफोरा PCM हायर सेकेन्डारियाव फिजिक्स केमिस्ट्रि एंड मैथ्स बे मोनथाम साबजेक्टआ दङ बिथांमोना इन्जिनियारिं चुज खालामनो हायो इन्जिनियारिं होनोब्ला जों मिन्थिगौ नैबे समाव मोस्ट इम्पोर्टेन्ट इन्डियान इन्जिनियारिं इन्स्टिट्यूटआनो जाहैबाय IIT इन्डियान इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नोलॉजी आरो मोनसेया जाहैबाय NIT नेशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नोलॉजी बेनि उनाव बाकिफ्रा स्टेट इन्जिनियारिं इन्स्टिट्यूट दङ स' इन्जिनियारिं एडमिशन मोनोब्ला फार्स्टआव JEE एग्जाम होनांगोन JEE एग्जामखौ पास खालामनायनि उनाव नोंनि मार्क्सआ मोजांब्ला मोनसे मोजां रेंकआव फैयोब्ला नोङो NIT नेशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नोलॉजी ऑल इंडियानि NIT आव नों काउन्सिलिं जागोन स' बेयाव एडमिशन मोननो हागौ आरो खायफाया IIT आव एडमिशन लानो गोसोब्ला मेन्सखौ पास खालामखांनायनि उनाव एडभान्स होनाय मोनसे एग्जाम जायो स' बे एडभान्स एग्जामखौ पास खालामोब्ला IIT आव एडमिशन लानो हागोन स' इन्जिनियारिंआव नैबे समाव गोबां मानसियानो आराव खालामो जे इन्जिनियारिं फरायनानै बेकार जायो नाथाय बाथ्राया बिदि नङा जायखिजाया फराया मानो सासे स्टुडेन्टआ गावखौ जुदि बावसोमनानै गावनि फरायनांगौखौ मोजां फरायब्ला जेरावबो केरियार बानायनो हायो आरो मोनसे इम्पोर्टेन्ट खोथायानो जाहैबाय मा जे ब्रान्च चुज खालामनाय इन्जिनियारिंआव बिराद इम्पोर्टेन्ट मोनसे रल लायो केरियारखौ दानो थाखाय स' खायफा फरायसाया नलेज गैयिनि थाखाय खायफा फरायसाया मोनथिस'यैनि थाखाय खायफा ब्रान्च गावनि मोजां मोनै ब्रान्चखौ चुज खालामफ्लांनानै उनाव साफार खालामनो गोनां जायो स' नैबे समाव आं खावलायो जायफोरा इन्जिनियारिं फरायगोन बिथांमोना एडमिशननि सिगाङावनो ब्रान्चखौ डिटेल्स मिन्थिना ला
ब्रान्चफोरा मा मा जेरैबायदि मेकानिकेल एर'नटिकेल इन्जिनियारिं सिभिल इलेक्ट्रनिक्स इलेक्ट्रिकेल बायदि बायदि स' नों ब्रान्चखौ स्टाडि खालामनांगोन बे ब्रान्चजों थांबा आं फिउचाराव आं बे खामानियाव इन्टारेस्ट दंना गैया स' नों बेबायदि गावनि मोजां मोननाय ब्रान्चखौ चुज खालामनानै लानांगोन बे जाबाय इन्जिनियारिं केरियार बेनि उनाव आं दा बुंनो नागिरो 10+2 आफ्टर 10+2 साइन्स स्टुडेन्टनि आरोबाव मोनसे इम्पर्टेन्ट केरियार बे जाबाय पाइलट जायखौ जों पाइलट होनब्ला गासैबो मिथियो बिराद मोनसे स्टेन्डार्ड केरियार नुनायावबो मोजां नाङो जों गासैबो बेयाव पाइलट गोबां रोखोमनि थायो खायफा कमार्शियेल पाइलट खायफा कार्गो पाइलट बायदि बायदि स' आं बुंनो लुगैयो नैबे समाव जेखियानो फराया मानो नोंथांमोना गोसो होनानै फरायनांगोन आरो गावनि टेलेन्ट गावनि रोंगौथिजों एडमिशन लानांगोन सरकारि इनस्टिट्यूटआव मानो होनोब्ला जों नैबे समाव मिन्थिगौ गोबां गिदिर सिटिफोराव बायदिसिनानि बेबायदि एडमिशन होनानै प्राइभेट इनस्टिट्यूटफोराव एडमिशन होनानै गोबां फ्रड ओंखारनाय नुनो मोनो आरो गोबां लाख फैसा लुटिनानै लाङो स' बेनि सायाव जों सिनसियार जानांगोन आरो गभर्नमेन्ट इनस्टिट्यूटफ्राव मोजां एडमिशन मोनोब्ला एडुकेशनेल लोन दानि जुगाव एभेलेबल स' फैसानि थाखायबो नों खुनु जिंगा सिनो गोनां गैया जेब्ला सासे फरायसाया फरायनाया मोजां बे फरायसानि थाखाय राहा लामा जेब्लाबो ओंखारो स' एडुकेशनेल लोन दाना एभेलेबल होखायो स' डोन्ट वरी एबाउट दिस स' पाइलटनि इनस्टिट्यूट होनोब्ला जेरैबायदि बम्बे फ्लाइंग क्लाब इंदिरा गांधी राष्ट्रीय उड़ान एकाडेमी बेफोरबायदि इम्पर्टेन्ट माने पाइलटनि मोनसे ट्रेनिं होनाय बा इनस्टिट्यूशन दङ स' बेफोरबायदि एडमिशन लानो नाजानांगोन आरो आं दा बुंनो नागिरो जुदि बे सासे स्टुडेन्टआ 10+2 साइन्सनि उनाव डिफेन्सआव जुदि इन्ट्रेस्टब्ला बे स्टुडेन्टआ UPSCनि थ्रुयैदि कन्डाक्ट खालामजानाय NDA एग्जाम होनो हायो NDAनि थ्रुयैदि सासे फरायसाया डाइरेक्ट लेफ्टेनेन्ट रेंकआव मोननो हायो स' NDAनि एग्जामनि स्किमा ओरैबायदि फार्स्टआव रिटेन जागोन बेनि उनाव पार्सनेलिटि टेस्ट बेनि उनाव ग्रुप डिस्कासन बे मोनथाम स्किमनि थ्रुयैदि एग्जाम जागोन आरो नोङो एयारफोर्सआव गोसो ना नेभियाव गोसो ना इन्डियान आर्मियाव गोसो anyone you have to choose one option मोनसे अपसन चुज खालामनांगोन बा मोनसे लाइनखौ नों चुज खालामनांगोन बे मथे नोंनि केरियारा थांगोन स' ओंखायनो नोंथांमोना बेखौबो चुज खालामनो हायो जायफोरा माने डिफेन्स लाइनाव बा फर्सआव गोसो गावखौ माने हादोरनि थाखाय बावसोमनो आरो सासे मोजां स्ट्रं अफिसार जानो थाखाय जाय गावखौ थियारि खालामदों बे NDA लाइनाव थांनो हायो बेनि उनाव आं दा जेनेरेल केरियार दा आं नैबे समाव बुंनो नागिरो साइन्सनि एडभान्टेजआनो जाहैबाय मा जाय आर्ट्सनि स्टुडेन्ट आरो कमार्सनि स्टुडेन्टआ जाय केरियारखौ लानो हायो साइन्सआबो बे केरियारखौ गोसोबायदि लानो हायो स' आर्ट्स आरो कमार्सआ नाथाय साइन्सनि केरियारखौ बिसोर मालाबाबो लानो हाया बा सेख'नानै फरायनो हाया ओंखायनो साइन्सनि बे मोनसे बिराद गिदिर एडभान्टेज स' जायफोरा आं गोजौआव बुंबोनाय केरियार बेफोरनि सायाव इन्ट्रेस्ट गैया बिथांमोना जुदि BSc इन हटेल मेनेजमेन्ट एन्ड टुरिज्म बेयाव जुदि फरायनो गोसोब्ला फरायनो हायो बेयो 4 इयार्सनि आफ्टार पासिं दिस BSc इन हटेल मेनेजमेन्ट एन्ड टुरिज्म नोंथाङा 5 स्टार 4 स्टार हटेलनि मेनेजार जागोन जायफोरा हाइलि पेकेज गोबां सेलारि मोनो आरो गोबां स्टेन्डार्ड जब बेनि उनाव खायफाया जुदि गोसोब्ला देलायनाय मानाय बा बायदिसिना डिजाइनफोराव गोसोब्ला बे स्टुडेन्टआ फेशन डिजाइनिंआव थांनो हायो बेबायदिनो आरो हटेल मेनेजमेन्टआवबो थांनो हायो ओमफ्राय बेनि उनाव खायफा स्टुडेन्टआ जे फरायनो गोसो गैला आंनो साख्रि नांसिगौ आं हायार सेकेन्डारिनि उनाव फरायला आरो आंनो साख्रि नांसिगौ अब्ला बे स्टुडेन्टआ 10+2 नि उनाव गोबां केरियार दङ जेरैबायदि SSCनि आन्दाराव डिफेन्सआव थायो स्टेट पुलिसनि आन्दाराव रेडिअ अपारेटर थायो फायार सार्भिस थायो बायदि मात्र नोङो गावनि गोसोखौ थि खालामनांगोन एक्सुवेलि नों मा जानो लुगैदों मा खालामगोन स' गावनि लुबैनाय बायदि गावखौ बावसोमनानै मोजाङै खामानि मावलांनांगोन